खुलुमबाय, आं उदांस्रि मुसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 21 सेप्तेम्बर 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल साइ डे महरै फालिनाय जायो। हायुङारि साइ सानखौ बोसोरफ्रोमबो 21 सेप्तेम्बराव फालिनाय जायो आरो बे मुलुगनां मोजां मोनजानाय लोंनायनि थाखाय बाख्नायजानाय मोनसे सान। हायुङारि साइ साना मावख'आरि महरै 2018 मायथाइयाव जागायजेनदोंमोन आरो बेखौ समराजआ गायसनदोंमोन, जाय मुलुगनि भारतारि लिक्युर्सनि गिबि सारिनि कम्पानिमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल डे अफ पीस, वर्ल्ड आल्जाइमार्स डे आरो माल्टा इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 2 लिटार पेट्रल फ्रि, फ्रि प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6038 171 91 9101 5980 21 आरो 9101 5478 92 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।